kaisa resap kuro dai hukum hukum rong ko resap abo to ini abo hake asuna naka increase ko pura roman script ni abo na age to ni simu age no roman to no sidai to mani sabu abo hake tabu ni o kono tabi na tai o democracy samu no dom ni ko bo se joro se sara kai ka ko hake ase ida jara nangman kala 어머너들 너럭너들 보까 함께 수그룹의 사나이도 진이 살성 어라 수익그릉 살성 동의 동 뭐럼 다네 때 보까 함께 너럭 세번을 따오니게 어머너들 뭐럭 라이 2 years 니럼 2 years 롬의 뭐럭 사문 가입 활동게 앙어머너 완쇼고 제 어머 가이샤 심플 복시 가이샤 तामने बुझी आंगना निकोक बा तामने एक्सेप्ट खाया चिनी डिमांड होना तांगे एक्सेप्ट खाया अमु कैसे सिंपल कोक से चिनी कोक ना सुन तामो स्क्रिप्ट बाय सिनाय अब बा सुन से डिसाइड खाइनाय गुबुन बरं बाय के डिसाइड खाइनाय बा सुन बु स्क्रिप्ट बाय सुइ थक जा अब बा सुन से अब डिसाइड खाइनाय के गोबां मा दङ बाक्सा गुबुन स्क्रिप्ट बाय सिना मुसुम जा बाट नो मेजॉरिटी माइनॉरिटी नायनि बां मानि रोमान स्क्रिप्ट बाय सिना मुसुमनाय बांको जे बरकनि गोबांखौ सानमुं अबनो जे जों रोमान स्क्रिप्ट बाय सुइथक जा हरते अमनो डिमान्ड যদি ওয়ান ছবি নেখাকে অবনো কমপ্লিট খাই পুরা খাইনান দরকার এন্ড তাই কাইসা কক কাই চিনি কক ন जों सिनानि जे स्क्रिप्ट बाय सुइथक जा आबो तते गुबुन बरक साइमे आबले जों सुइने जों কক सानाय बर न साइमान रोमान स्क्रिप्ट बाय सिनि কক न जेहाके प्रोनाउंस खाइमान आबो गुबुन কক बाय गुबुन स्क्रिप्ट बाय आबो खाइतका सो आबोनि बागै खाखायो सिनि डिमान्ड न बर ना बुझि ना हारानो बा एक्सेप्ट खायानो आबोनो कब कयनाय सिनि गभर्नमेन्ट नि थाने अबोनो din bukatile tamo bahaba hai ba roman sinawe yabornagiro sedane kusi problem to onek bongai tam ningke जों कक बरक तै परे फाइमानि बा सुइ फाइमानि ताबो अब बिसिनि सिमिया अमुक अनेक बिसिनि सिमि जों अबनो तै सुइ फाइमानि रोमान स्क्रिप्ट बायसि परे फाइगा रोमान स्क्रिप्ट बायसि नं एमए खाइगा बीए खाइगा कक बरक न तै रोमान स्क्रिप्ट बाय स्कूलिंग खाइगा नि कॉलेज खाइगा के नं हठात के ताम सायाव नं बांग्ला स्क्रिप्ट बायसि दिबा देवनागरी स्क्रिप्ट बायसि आं बांग्ला स्क्रिप्ट न आं जाया हिया देवनागरी स्क्रिप्ट न जाया हिया kaham no but जों आगे नि छिमे अबनो तै सुइ फाइमान नं हठात के अमो हाके सुइदिन साखान के अमो अनेक प्रॉब्लम फेस खाने स्टूडेंट लाइफ नि नि जे कोनो सामग अबनो तै अनेक प्रॉब्लम फाइने त आबो काइसा प्रॉब्लम तै काइसा के नि बांग्ला स्क्रिप्ट तै नामनाय देवनागरी स्क्रिप्ट बाय चिनि जे कक बरक न आसिन प्रोनाउंस खाइनानि खाइथोक्या सुइदानि सुइथोक्या पिया चिनि रोमान स्क्रिप्ट बाय के बेलायके जों अबनो काहाम के प्रोनाउंस खाइमानो एन सुइबो मानो जों अब जों नुगै दंबो ताइ बुजि दंबो खाखायो जतनो बुजि थन अबनो आं बुनाय हामबाय